आरो फैगौ सेप्तेम्बर दानाव जोङो एडभार्टाइजमेन्ट होनानैहाय हयथ' अक्ट'बरनि गेजेरावनो इन्टारभिउ लानानै 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ जोङो होनो थांगासिनो दङ। बिथांमोना माने आदारबो होयो नावद्राबो बुयो बेबायदि बिथांमोना गावसिनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड जे दानानै गालांदोंमोन बेखौ बिसोरनि टेन्युरा 5 बोसोर जोबागौमानि गोदान सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानो मोना होननानै बिथांमोना केस होदोंमोन हाइकर्टआव। बे केस होनायनि थाखायनो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानो हायाखैमोन। दा दाखालि 31 जुलाइआव सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि जे टेन्युर बिथांमोन दालांनाय बे जोबनानै थांबाय। जोबनानै थांग्रोमोना जों दा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मेम्बारफोरखौहाय जों दा बबेनिफ्राय लाजायो बेखौ थिग खालामनानै नैबे सप्तानि गेजेरावनो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दाफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों। जोंहा बिसास जे बे सप्तानि गेजेरावनो जों दाफुंनो हागोन आरो फैगौ सेप्तेम्बर दानाव जोङो एडभार्टाइजमेन्ट होनानैहाय हयथ' अक्ट'बरनि गेजेरावनो इन्टारभिउ लानानै 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ जोङो होनो थांगासिनो दङ। गतिके हेंथा हान्जाया जेखि बुङा मानो जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना लाजिनांलांबाय थागोन। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।